जोंथ' बिटिआर जानायखौ दिनै जोबोर साबायखर होदों। गथिखे जों मोजां मोनदों। नाथाय जोंहा बहुद समस्यायाव गोग्लैदों। जेनेबा जोंनि खोला गसागुरिया दिनै दालां गैया आरो बेनिफ्राय कालभार गैया। गथिखे आरो दा थाङै थुङै जोंनि गामियानो गोमानानै दंबावो। जोंनि उत्तर कलाबारि गामियाव जोंनियानो खोला गबसारानो माने 10 नम्बर वार्ड। दा 10 नम्बर वार्डआनो गोमानानै दं जोंनिया। बे मोनसे जोंहा समस्या जानानै दङ। बिनि थाखाय जोङो थांनाय 18 थारिख खालि जोङो एमएलए निफ्राय लिरना लायदों। नाथाय बिथाङा जोंखौ डिसिनिसिम थांनांगोन होननानै डिसिनिसिम लिरहरदों। आरो जों नैबेखौ मोनसे सिन्था खालामदों, दिनै बिटिआर हाबनाया अदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैदों होननानै जों खोनानानै मोनदों। बे खोनानानै मोननायाव हसाके जोङो माखासे अफिसियेल खामानि मावनायाव जों अदालगुरियाव थांनांगोन ना बले जोंनि जायगायावनो जानांगोन? एबा मानसिफ्रा ओरैबायदि गोरोन्थि बुजिदों जे जों भट होनोब्लाबो अदालगुरियाव थांनांगोन नामा? ओरै माने खेलि मेलि माखासे माने बुजिनानै दङ रायजोफ्रा। गथिखे जोङो अफिसियेल खामानिखौ जाहाथे जोङो गहपुरावनो मावनो मोनो, जों बेखौ साबायखर बावदों। आरो प्रमद बर' सारखौबो आं खावलायो, बिथाङा जोंनो जायगायावनो जाहाथे अफिसफोरखौ खालामनानै होयो। आरो बे समाव जोंनि ओनसोलाव संगठनफ्रा, आफादफ्रा। जोंबो बेखौनो हांख्रायो जे जिखुनु दला माने जों खौसेथि जानानै नाङोब्लासो जोंनिया माखासे खामानिफ्रा जोंना साक्सेस जागोन। थांनाय 11 थारिख ना बेसेबांमोन, आं थारिखखौ बावबाय, दिपेन बर' फैनायावबो जों बेखौनो बिथांमोनखौ खावलायो जे जों जोंनि हारिया खौसे जानानै जों जाहाथे खामानिखौ मावलाङो। बिनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावो। दा माखासे गामिफोर हाबनो दंबावो। गहपुर ओनसोलाव गोबां गामियानो बिटिआर हाबनो दङ। बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो? आंनिबाथ' गहपुर एरियायाव जेसेबां दङ, गहपुर ओनसोलाव बेखिनि गामि हाबजोबनायखौ जों नागिरो। आरो जों मोजाङै बुजिनानै मोनो जे जोङो दिनै अबेबा गामिया हाबदों, अबेबा गामिया हाबाखै होननानै जों खोनानानै मोन्दों। जाहाथे गहपुर एरियायाव जेसेबां गामि दङ, बेखौ सोसनजोबनो हायोबा जोबोद मोजां जागोन। आरो बिथां प्रमद बर' सारखौबो आं साबायखर बावहरो सोजोबनो हानायखौ।